गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपी बड' निउज चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन सासे हरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। बावैसो साननिफ्रायनो गिबि मन्त्रि आत्मनिर्भरशील अखम मुंनि आसनिनि गेजेरजों बेकार लाइमोनफोरनो मोननै किस्तिजों 2, 3 आरो 5 लाख राङै 50% रेहायै लन होनायनि खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां साननिफ्रायनो फोसावबोबाय थानाय जों नुनो मोनबोगासिनो दङ। मैया बे आसनिखौ मोननो थाखाय माबायदि बिजाथि जानो नांगौ बेखौ रोखा खालामनानै होबाय। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बिजाथिया खमैबो 10 पास थामहिनबा मेट्रिक पास जानाय जानांगोन। नैथियाव बिजाथिनि नखराव सोरबाफोर साखरि आरो पेन्सन मोननाय दङब्ला बे आसनिखौ मोननाय नङा। थामथियाव जायखिजाया नखराव सासेल' बिजाथिनो बे सुबिदाखौ होनाय जागोन। ब्रैथियाव बे बिजाथिया एप्रिलनि 2023 मायथाइनि सिगाङावनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव गावनि मुंखौ रेजिस्ट्रेसन खालामनाय जानांगोन। बा गोदो बेंकआव लन लानायनि गाज्रि रेकर्ड थानो मोननाय नङा। दथियाव बिजाथिया 18 निफ्राय 45 बैसोसिम जानो नांगोन। स्निथियाव सायख'जानाय बिजाथिखौ 1 मासनि थाखाय ट्रेनिं होनाय जागोन। मख'थावना दि बे ट्रेनिं समाव 10,000 रांबो स्कलारशिप हिसाबै होनाय जागोन। मैया चिरांनि बङाइगाव सौदोनागर बिनोदन केन्द्रआव बिटिआर आरो बर'लेण्ड हेपिनेस प्रग्राम मुंनि स्वेच्छासेबीनि नाजानायाव गिबि खेबनि थाखाय इन्टारनेशनेल पिस दिवसखौ खुंफुंलाङो। बेवहाय बिटिआरनि सीएमनि अनगा गुबै हांख्रायजानाय आलासि मुलुगनि गोजोननि थाखाय थाद'नाय गैयै खामानि मावनाय श्री प्रकाश माया चन्द्र, नागालेण्डनि गोजोन गायसननायनि थाखाय गुबै खामानि मावग्रा आरो समाजकर्मी निकुतु इरालु ख, बिटिसिनि इएम गौतम दास आरो उइलसन हाजदाजों लोगोसे सेन्ट्रेल इउपिबिएलनि नेहाथारि राजु नार्जारि बिथांमोना बाहागो लायो। आरो बेजों लोगोसे दाब दाब जायगानि फोरोंगिरि समाजकर्मी बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लायो। बे मेहेरगोनां हाबाफारियाव बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा बुङोदि बेसेबांबा गोलाव सम हाथियारजों गेलेबोबाय थानाय बे जायगायाव आथिखालाव गोजोना गिदिंना फैबाय आरो बे गोजोनखौ बोरै हमथाना लाखिनो हायो बेनि थाखाय थांनाय बोसोरनिफ्रायनो बर'लेण्ड पिस मिशन मुंनि मोनसे हाबाफारिबो बिटिआरआव लानाय जादोंमोन आरो बे हाबाफारिखौ रायजो राजाफोरनिसिम लाना थांनो थाखाय गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरजों खामानि मावनाय जादों होननाबो बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। मैया गुवाहाटीनिफ्राय आगरतलासिम बिरलांनाय इन्डिग' उरां जाहाजाव अख्राङाव बिरबाय थानाय समावनो 42 बोसोर बैसोनि बिश्वजित देबनाथ मुंनि सासे सुबुङा इमारजेन्सि खिरखिखौ खुलिनो नागिरदोंमोन। नाथाय साखाथियाव थानाय गुबुन दावबायारिफ्रा बिथांखौ हेंथा होनायनि थाखाय बिथाङा खिरखिखौ खुलिनो हायाखैसै। मख'थावना दि बे खिरखिखौ खुलिनायखौ बादा होनायाव उरां जाहाजनि सासे खामानि मावग्राजोंबो नांज्लायनाय जायो। ओंखायनो उरां जाहाजखौ आगरतला एयारपर्टआव लेन्डिं खालामनाय लोगो लोगो पुलिसनो गथायना होयो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मोनसे सोमोनांथाव बाथ्रा दि थांनाय मंगलबारैबो दिल्लीनिफ्राय चेन्नाइसिम थांनाय गुबुन गंसे इन्डिग'आवबो बेबायदि जाथाया जादोंमोन आरो बेनि अनगायैबो सिगाङावबो हायद्राबादनिफ्राय दिल्लीसिम थांनायाव, दिल्लीनिफ्राय बेंगालरसिम थांनायाव गुबुन गंनै इन्डिग' उरां जाहाजाबो बे एखे जाथायानो जादोंमोन होनना सुलुङाव फोरमायो। राजखान्थि सफैनाय लोगो लोगो राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोननि महर सोलायनायनि समा सफैबाय। मालाबा सोरबा सोरनिबा आथिं सुनाय, सोरबा सोरनिबा न'आव ओंखाम जानाय, सोरबा सोरनिबा गोरिबनि न'आव उन्दुहैनाय बायदि बायदि खालामना सुबुंनि लोगोरि जानाया खायसे राजखान्थि दैदेनगिरिफोरनि मोनसे मोजां सावथुननि फावथिना बायदि। मैया आनन्द बिहार रेलवे स्टेशनाव गोबाव साननि सिगांनिफ्रायनो कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीखौ लोगो हमनो हांख्रायनाय लेखा बे रेल स्टेशननि कुलिफोरखौ बिथाङा लोगो हमनो थांनाय समाव खर'आव सुकेस लाना कुलिनि खसाब गानना कुलिफोरजों बेरायनाय नुथाया भारतनि राजखान्थिगिरिफोरनि मोनसे सावरायजानाय जाथाय जानानै फैदों। बे नुथायखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङोदि बेबायदि खर'आव सुकेसखौ थाखो 9नि गथ'आबो दैखांनो हायो। थारै बिथाङा कुलिनि दुखुखौ मिन्थिनोब्ला हिन्दी सावथुनाव फावथिना खालामनाय बायदि दिन्थिफ्लायाब्लासिनो गुबै ओंथियाव कुलि मावना दिन्थि होनना बिथांखौ थागथा खालामनाय रावजों सोंखारियो। आसामाव सावस्रि बिफानाव आयुष्मान कार्डनि गेजेरजों 5 लाख रांनि सुबिदा मख'नाय थासेयावबो खायसे संख्रि मोनजादावनाय मेडिकेलनि दालालिफ्रा बेमारनि मुङाव रां लाबोबाय थानाय जाथाया सम सम सोराङाव फैबाय थायो। मैया बरपेटानि केन्सार हस्पिटालाव नलबारि जिल्लानि अमरज्योति मुंनि सासे दालालिया सासे केन्सार बेरामिनिफ्राय बिनि अपारेशननि मुङाव 1,34,000 रांनि दाबि खालामदोंमोन आरो बे दाबिनिनो 5,000 रांखौ बिथाङा गुगल पे जों एडभान्स हिसाबै लादोंमोन आरो बेवहायनो बिथांखौ एरेस्ट खालामनो मोनो। भारत हादराव बेटि पढ़ाओ बेटि बाचाओ स्ल'गानजों बिजेपि सरकारा जेसेबां होस्रिखावा मानो भारतनि सोरगिदिं नाथाय आइजोनि जिनाहारिनि लोगोसे फोथैनाय जाथायफ्रा सानफा एफा गोबां बांबोगासिनो दङ। मैया 14 बोसोर बैसोनि सासे फाग्लि गथ'खौ बम्बेआव टेक्सि गारिजों किडनेप खालामना रेप खालामना लामायाव गारना गालाङो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला फाग्लि गथ'आ न'निफ्राय नांज्लायना ओंखारबोयो आरो लामायाव सासे लांसुनिया आखुनि टेक्सि ड्राइभारनि नोजोराव गोग्लैनानै बेबायदि जाथाया जानो मोनो होनना सुलुङाव फोरमायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा दिनैसो आंनि रादाबखौ खोनासंफ्लांदोंब्ला आरो थारैनो नोंथाङा आंनि रादाबखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि गोदानथार एसपी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।